सोरबा 5,000 सोरबा 200निबो बिलायलांग्रा जायो बिनानाव नाङा खर' गिदिंलायखायो सयथिबो फास घन्टा जालि निजों हेलौ फोरैमोन माबोरै दं खबरफोरा मोजां ना थान्दा बोथोरनि अखा हानायखाय जुब जुब न' सिङाव हाबनानै उन्दुना दं नामा नोंसोरो स' गाइस दिनै एसे आलादा रोखोमनि भिडिअ फैलायबाय ना गोबाव जाबायमोन 5 days जाबायमोन आरोना बिनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव गुब्लानो नुजाफैलायबाय आरोखि सोरबा सोरबा मोजां मोनग्राया मोनसिगोन गाज्रि मोनग्रायाथ' नै खावलाया फैलायबाय मैथा खावलायासो होनलायगोन नै आरो दा गरम भिडिअआ माने बै जन खारजिजों आरो माने फुजा बर'जों माने दांलायदों आरोखि ओइ दांलायदों होनबाबो सरि गाइस दांलायदों होनबाबो माबा आंजों एगेन्स्ट जानानै सानैबो माबा लोगो नांनानै आंखौसो दुमा दुम होफैगोन बाला माने दांलायाखै माने नांलायदों माने अरलायदों आरोखि स' गाइस नोंथांमोना हयथ' थामलायाव नायनानै मिथिखाबायानो जानांगौ माबायदि टाइपनि भिडिअ फैगोन नङा होमबा स' गाइस जोबोद इन्टारेस्टेड आरो फानि जानो थांगासिनो भिडिअआ मिथिबायना स' नोंथांमोना बै ससे क्लिप्सखौ नायग्रोना लादो जन कारजि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा कथाखौबो एसे केला भिउस लानो लुबैग्रासो इयो जाम्बाखा आच्छा भिउस लानो लुबैग्रा एफा जाम्बा मालाय एफा गिदिर सावथुन मुलुगाव जायगा मोनगौमोनसै बिनानाव नोंनाबो जाद्रायसिन बुंनाया बिनि भिडिअआव 1K 2K ल' भिउस नंगौ 1K 2K खौथ' रावबो नुवाखै खोमालै जन खारजिनि अडियन्स जायफोर भिउवार्सफोरा सोरबा नुदों जानो 1K 2K ल' आंथ' 50नि आबाव थांनायल' नुदों 50नि आबाव जन खारजिनि भिडिअ आरोना खमानो 10K फोर दं खोमा 10K 20K नि गेजेराव दं आरोखि जन खारजिनि भिडिअआव स' गाइस नोंथांमोना सोर नुदों जन खारजिनि भिडिअआव 1K 2K ल' थांनाय आंनि भिडिअआव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोखि दै माने जन खारजिनि भिडिअखौ सोर 1K 2K नुदों दै आंनि भिडिअआव कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोखि दै जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो एफा जाम्बा मालाय बे बर' सावथुन मुलुगाव बिदि पार्ट मोनथारगौमोन दा बे जन खारजि फंबाया गलालै खिन्थु गला आयौ जन खारजि फंबाय आरो बिनानाव फुजा बिनानाव नोंथांमोनाबो हयथ' भिडिअखौ नुनो हागौ जाहाथे गाज्रि दामोनदे आं फानि आरो इन्टारटेनमेन्ट नै बिदिनो भिडिअखौ बानायो आरोखि जन खारजि फंबाय माबोरै मोनखो नोंलाय खुदै गलाबायनायानो बर' फिल्म सावथुन मुलुगाव बिदि पार्ट खालामनो फुजा बिनानाव दांबाय माथो नोंखौलाय स' गाइस नै बैनिबो साबसिन दा नैबे इन्टारेस्टेड फानि भिडिअ दा फैगासिनो आरोखि नेक्स्ट पार्टआव नै दा नोंथांमोना खोनासंनो रेडि जादों आरोखि नोंनि हिन्जावनि खिबुखौ नोङो मानो ससियेल मिडियायाव खिथिदो आच्छा बाला मालाबानो खिबुबो देखायखांबाय आंथ' दासो खोनादों माथो माला हिन्जावनि खिबु देखायफेरखो बेलाय जन खारजि फंबायलाय दा सोरबा नुग्राबो दं नामा आंनि अडियन्स आंनि भिउवार्सफोरा कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट खालाम माथो फुजा बर'आ नुनानै माथो आंगायबायनो घन्टा नोंनि हिन्जावनि खिबुखौ ससियेल मिडियायाव खिथिनायखाय मा नायसोदो मानसिफोरा घन्टाफोर जायालै नोंसोर माबा खिबु खोन्थायनिसो दावराव नोगोद मिनिबायबो नोगोद उदै सागुलायबाय घन्टानै जायालै आरो ससे क्लिप्सखौ खोनासं आरो नोगोद इन्टारेस्टबाव आंथ' बिदि खिबु खिथिलायाखैमोन ससियेल मिडिया आरो खोन्थानोबो नाङा सना खोन्थानोबो नाङा बिदि खिथु खोन्थानाय माने भाइरेल जानाय आरो नै बिनिबो डाबल भाइरेल जायो नुवाखै दाख्लैबावै बै थास' बिबारा माबा माबि भिडिअ देखायनाय माबायदि भाइरेल जादों दा बिनि बे भिडिअ लाबोदों नालाय इउटुबावबाबो फेसबुकआवबो थांना नायदां नोंथांमोना थास' बिबारनि फेसबुक पेजफोराव माबायदि मोजां कमेन्ट फैयो आंजों उन्दुनो बै 10,000 होगोन सोरबा 5,000 सोरबा 200निबो बिलायलांग्रा जायो आरो मालाबा भुलावबो दासाननाय बायदि इजि प्रसेस खालामनानै नोङो भाइरेल जानानै बिदि फैसा खामायनायखौ आरोखि बिनानाव नाङा बिदि खिथु खोन्थालायनो नाङा
मोजां भिडिअ बानाय मोजां कन्टेन्ट लाबो आरो नोंथाङा बुजिदोंबा बर'नि दख'ना गाननानै भिडिअ बानायदो आरो जनखारजि फंबाया नोंखौ मोजांखौसो होनदों आरोखि बिनानाव नोंथ' आंनि भिडिअखौ नायखायो आं मिथिखायो आरो जनखारजि फंबाय नोंथाङाबो आंनि भिडिअखौ नुफ्लांबायनो हागौ एसे अबेबा मिस्टेकफोर जादोंबा नोंथाङाबो दुखु दामोन आरोखि मिथिबाय आंनो बिदिनो फानि रस्ट भिडिअ बानायो आरोखि स' सोरबा आंनि अडियन्स भिउवार्स पुरनाफोरा मिथिखायो माने नैबायदि भिडिअ नैबायदि टाइप आंनाव फैखायो आरोखि आरो बिनानाव बिदि इजिबो जानाङा आरो जोंना बै बर'नि एक्ट्रिस माखासेफोर दं नाम बुंबा गाज्रिसो मोनो मोजां मोजां भिडिअ खालामनानै भाइरेल जालांबाय बिराद ग्र' आप जाबाय खिन्थु नैबायदि बुद्धिखौ दा सान आरोखि गाज्रि जायोलै मानसिनि नोजोराव गाज्रि माने मोजां होनजाया आरोखि भिउस मोनबालाय मा जानो मोजां कमेन्टआ फैथारा मोनामब्रुं ब्रुंथार थास' बिबारनि भिडिअआव हाबनानै नायबा कमेन्ट सेक्सनाव आयौ खर' गिदिंलायखायो सयथिबो फाग्लासो जागोन खेला ताटखन्दा जायालै नोंसोरजों स' जनखारजि फंबाया माने मा सिस्टेमाव मा होननानै बुजायदोंमोन जोंना फुजा बर' बिनानावखौ थ' नोंथांमोना हयथ' जायफोर नुवाखै इउटुबाव बा फेसबुकाव नोंथांमोना थारैनो खोनासंनो हागोन जोंना जनखारजि फंबायनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनो रेडि जादों आरोखि आरो दिनै माबायदि जादों भिडिअआ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरो एसेबाबो लाभ स्टिकार हर आरोखि आइ होप आङो नोंथांमोनखौ मोजाङानो मोनदों होननानै सानगोन आङो दिनैनि भिडिअखौ थ' जनखारजि फंबाया मा होनदोंमोन फुजा बर' बिनानावखौ नोंथांमोना थारैनो खोनासंनो हागोन आरोखि जायफोर नुवाखै बे नुयैफोरखौसो होनदों दै गाइसमोन थ' नुयैया नायलांदो आरोखि दुखुनांथाव नोंसोर बिनि भिडिअखौ नायबाय थायो जानांगौ दा बुहुद दुखु मोनदों आं बे माखासे बिनि कन्टेन्ट लाबोनाय बिनि माखासे भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आं नोंथांमोना सिगाङाव नायग्रोनानै ला भिडिअआ मा भिडिअ बेखौ नायग्रोनानै ला नोंथांमोना Hey, সেংৰাসকল এইয়া বড়ো ছোৱালী বিয়া কৰিবি বড়ো ছোৱালী এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খুৱাম বড়ো ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খাব পাবি গম পাইছা বড়ো ছোৱালী বিয়া কৰিবি বড়ো दा नोंथांमोना नुबाय दा थारमाने बेलेग हारिया बेलेग जाथिया थारमाने अमा बेदर जानो लुबैदोंबा थारमाने जोंनि बर' हिन्जावफोरखौ हाबा लानोनो थारमाने अमा बेदर संनाय जानो लुबैदोंबा बर' हिन्जावफोरखौ ला डेट मिन्स व्हाट हुकान गाहरि खाबो कारणे बर' ছোৱালী लबि मा जाखो बे खोथाया मिनिंखौ साननानै नाय मा खोथा जाखो बे जेनेबा रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा मालाय जाथिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानै संनानै जाहोयैनो जोंनि बर' आइजोफ्रा जाम्बि नामा रुवाथि नामा ओमफ्राय गाव जे बे फुजा बर' ना मा नाम खुनु दिन दख'ना गाननायथ' भिडिअ नुफेरखाया आरो आं मोनसे खोथा बुंनो फुजा बर'खौ जुदि नोङो जुदि बर'जों हाबा जादोंबा थिगैनो दं जुदि बर'जों हाबा जायालासेनो नोङो जुदि नोङो मालायनि ड्रेस गानै गानै भिडिअ बानायदों बिदिब्ला नोङो जुदि मालाय जाथिजों हाबा जादोंबा टाइटेला गाबोननो सोलाय सारनेमा गाबोननो सोलाय नों मा सानदों एसटिखौ नों मोनबाय थागोन एसटिनि माइरं जानो सानदों नामा बर' टाइटेल लानानै बर'जों हाबा जादोंबाथ' थिगैनो दं आरो बर'जों हाबा जादोंमोनबा नोंनि ड्रेसा मानो बिदि नोंनि भिडिअखौथ' खुनु दिन दख'ना गानै नुफेरा ना बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा फुजा बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा जे मालाय जाथिनो जोङो थांनानै अमा बेदर संनानै जाहोयैनो इडियट बर' आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालाम फुजा मिथिबाय बेलेगजों हाबा जादोंबा सारनेमा नोंनो सोलायनानै ला इडियट साला जानला माला नङा कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो नङाबा खिन्थु दिगदार दङ बुलशिट मा फोरोंनो मा फोरोंनो नागिरदों फुजा मा फोरोंनो नागिरदों मालाय जाथिजों हाबा जाहैजोबनांगौ अमा बेदर संनो थाखाय अमा बेदर संनाय अमा गोरान जाहोनो थाखाय जोंनि बर' आइजोफ्रा मा मालायजों हाबा जाहैनांगौ नामा केला कथा कब एसे केला नोंसोर कमेन्टसा बुंहर आरो मोनसे खोथा बुंबावनो बे मानसिखौ आनफल' खालामजोब गासिबो दिनैनो दानो आनफल' खालामजोब बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला दिनैनो आनफल' खालामजोब दे गाइसमोन नोंथांमोनाथ' खोनाबाय दिनैनि भिडिअफोरखौ माबोरै जाखो
आरो दिनैनि भिडिअखौ आङो नैबे समावनो फोजोबनाय जासिगोन टेनटेनेट एगेन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफैगोन थाबनो एकदम फैखागोन गरम गरम या बाय बाय